गसाइगावआव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। কি লাগে ইয়াত মিলি খাৱাতে আৰু এইটো ঘটনাটো কিয় কৰিব লাগে? ओरैबायदि आंनि सिट गमफ्रोमबाबो आं सिटावनो उन्दुनो मोनासै। लोगोफोरनोबो आं बेलासियावनो खिन्थादोंमोन। ओमफ्राय आंनि लोगोफ्रा बुंदोंमोन जेबो गिनांगौ गैया, जों दङ, जेबो गिनांगौ गैया। नाथाय आरो नोंसोरबो माथो खालामनो हानाय, बिसोर सिसि खालामबालाय। ओंखायनो आं बे दाबायाव थाया, आं दस्रा दाबायाव थांगोन बिदि होनबाय थादों बेलासिनिफ्राय। नङा, नोंनि सिटआ कमफ्रमखा, बावनो था, जों नायगोन, जेबो खालामनो हाया बिसोर होनना बुंदोंमोन। नाथाय आंबो गावनि जिउखौथ' बासायनो थाखाय माबा मोनसेथ' राहा खालामनांगोन। ओंखायनो आङो साइड आफाराव थांनानै गाहायावहाय उन्दुहैबाय आरोना। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि बि दैमारि इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअआवहाय गोसो गोरबोजों बरायहरलायबाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। लोगोफोर, आंनि बे भिडिअ क्लिपखौ नोंसोरनो देखायलाङि लोगोफोर। दिनै बर' हारिखौ गुबुन हारिया मा नोजोरजों नायो लोगोफोर, नैबे फंबायनि खुगानिफ्रायनो गासिबो मोनथिगोन। मोनसे क्लिप भिडिअ देखायलाङि आं नोंसोरनि लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो, अब्लानो बुजिगोन आरोना लोगोफोर। गुबुन हारिया जों बर'खौ मा नोजोरजों नायो, माबायदि खालामनो नागिरो लोगोफोर, गासिबो नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो बुजिलांगोन लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो आंखौ हाजासे सापर्ट होदो लोगोफोर। लाइक कमेन्ट होनो दाबाव आरो लोगोसे शेयार खालामनानै हो लोगोफोर हाजासे, जाहाथे बयबो नुनानै हाय नैबे भिडिअखौ नायनानैहाय गावखौनो मोरैहाय सेफटियाव थांनो हागोन, फैनो हागोन, बेखौ राहा लामाखौ नागिरनानै लायो आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुन दाबसे थांग्रा फंबाय आरो बिदा, आदै मादै गासिबो नुस'नो आरोना, नायनानै बुजिनानै लायो। गुबुन हारिया जों बर' हारिखौ मा नोजोरजों नायो लोगोफोर, मा खालामनो नागिरो, नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो गासिबो बुजिलांगोन आरोना लोगोफोर। बिदिबा आं देखायलांगासिनो दङ, नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ लोगोफोर। आंनि जाबोनाय जाथायफोरखौ बोरै बोरै जायामोन। जेब्ला आं न'निफ्राय तामिलनाडु फारसे फैदोंमोन, ट्रेनावहाय ओरैबायदि आंखौ डिस्टार्ब खालामदोंमोन। आं दिनै बे जाथिखौ नाम मुंख'नो नाम मुंख'ला, नोंथांमोना मोनथिखागोन निस्सय। बियो गुबुन जाथि, बियो आसामनिनो। नाथाय आंखौ ओरैबायदि डिस्टार्ब खालामदों। आं खोनादोंबो, जेनेबा ओरैबायदि जादों जाथाया, जेब्ला आं निउ आलिपुराव गाखोदोंमोन तामिलनाडु फारसे फैनो ट्रेनावहाय, आरो गाखोनानै जेनेबा आं जिरायनाय सिटआवनो माखासे गुबुन जाथिफोर दंमोन आसामनि, आरो माखासे आं जोङो बुरजायानो फैदोंमोन, नाथाय आं सासेल'मोन बर'आ, माखासे आदिबासिफोरमोन। जों जयैनो फैदोंमोन, गैयाबाबो 6 जन 7 जनसो फैदोंमोन जोङो तामिलनाडु फारसे। बिसोरो आदिबासि नङामोन दै, नोंथांमोना बुजिनो नाजादो, बिसोर आसामनिनोमोन। नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बिसोर आसामनिमोन, बिसोर आदिबासि नङामोन। आरो ओरैबायदि जादोंमोन ट्रेनाव गाखोनायाव, ट्रेनाव गाखोबाय जेब्ला, नाथाय बिसोरो दंखायोमोन बे सिटआवनो। थारमानि गावसिनिबो सिटआ बावनोमोन आरो आंनि सिटआबो बावनोमोन, आंनि आफारावमोन, आंनि गोजौआवमोन। आरो माखासेना आंनि लोगोफोरना ओरै साइड ओरै साइड गाहायावमोन, मिडिलावबो दंमोन। दा ओरैबायदि जादों खोथाया, माखासे वाइटिं टिकेटफोर फैफादोंमोन आरो जोंजोंहाय। बे वाइटिं टिकेटफोरा एसे साथाम साब्रैसो दंमोन, बिनि थाखायनो बिसोरो एसे नांलायनाय बायदिबो जादोंमोन। जों बिदि जिरायहोआ होननानै बुंदोंमोन बिसोरो। आरो वाइटिं टिकेटआवलाय गावबा गाव मानसिफोरखौथ' लांनो हाखायो, बेखौथ' बयबो मिथिखागौ, गाव मेनेज खालामलायना फैनांगौ। नाथाय बिसोर बुजियाखैमोन, एसे नांलायलायनायबो जादोंमोन। आंथ' सिरि थादोंमोन, नाथाय बिसोरो मा होनो टिकेटखौ नायो जोंनिखौ, ओमफ्राय नायै नायै गासिबो आदिबासि गोजा। नाथाय आंनि नाम आरो टाइटेलखौ नुनानै आंखौ बर' होनना बुंबाय। खिन्थु आंखौ बर' सानाखैमोन फार्स्टआव, आंथ' बांलानि रायलायदोंमोन। आंखौहाय आदिबासिफोरजों फैफानायखाय आंखौ आदिबासि नङाबा आंखौ बेंगलि सानदोंमोन। आं आलिपुराव गाखोनाय मथे बिसोर आंखौ बेंगलि सानदोंमोन, नङाबा आदिबासि सानदोंमोन आरोना। दा खोथाया ओरैबायदि जाहैदों, उनावहाय आंखौ बिसोरो बे समनिफ्रायनो आंखौहाय मोजां नोजोरजों नायासै। जेब्ला आंनि नाम आरो टाइटेलखौ नुयो, बे समनिफ्रायनो आंखौ मोजां नोजोरजों नायाखै दै। आंनि थाखाय रायखोमाबाय थादों, आंखौहाय रायखोमाबाय थादों, सिरि सिरि रायलायखोमाबाय थादों माबा मोनसे खालामनो बिसोरो। आं खिन्थु ओरैबायदि थाल लादों। आरो आंनि सिटआव जे आफारावहाय सासे मानसिया जिरायना दंमोन, बिसोरो साथाम साब्रै दै, साब्रैसो दंमोन, बिसोरो साब्रैसो दंमोन। सासेया आंनि सिटआव जिरायना दंमोन। आं बुंबाय, गाहायाव फैदो, बेयो आंनि सिट, आं जिरायनोसै। नङा, आं दा दस्रायाव थांगोन, नोङो बाव आं दसे बावनो थाथ'गोन, जिरायथ'गोन, फै, जेबो नङा होनना बुंबाय। दे जेबो नङा बिदिबालाय, गाखोबाय आंनि सिटआवहाय गोजौआवहाय। दानि उनावहाय रायलायबाय आंजोंहाय, आंखौ सोंबाय। एसामिसनि रायलायबाय बियो। आंथ' एसामिस बारा रायलाया, आंथ' बांला रायलायबाय। एसामिस बुजिया नामा होनना बुंबाय बियो। ओहो, आं एसामिसखौ बारा रायलाया, आं बांलासो रायलायो होनना बुंबाय आङो। हिन्दीनिबो बुंबाय आरो ना आङो। आंखौ सोंबाय आरो नों अबेनि होननानै। आं बुंबाय आं आसामनि, आं गसाइगावनि होनना बुंबाय आङो। ओमफ्राय दाने आसामनि मानसि आसामनि भाषाखौनो रोङा होनना बुंबाय। दाथ' गिनांला, सिगांसो बिसोरखौ एसे गिनांगौ जायोमोन, दा गिनांला, दाथ' सारेन्डार जाजोब्बाय गासिबो। नै बे खोथाया रायलायनो रोङा होनना बुंबाय, एसामिस भाषाखौनो रायलायनो रोङा। ओरै आं बुंबाय आंथ' एसामिसखौ बारा रायलाया, आं बांलासो रायलायो, ओमफ्राय हिन्दी रायलायो होनना बुंबाय आङो। ओमफ्राय दे जेबो नङा। बे समनिफ्रायनो बिसोरो मोजां नोजोरजों नायासै आरो सिरि सिरि रायलायखोमाबाय थाबाय। हराव हरसे उन्दुवाखै दे आङो, हराव हरसे उन्दुवाखै, ओरैबायदि थाल लाबाय थादों आङो। आंखौ माबा मोनसे प्लान खालामदोंमोन बिसोरो। आरो ओरैबायदि रायलायबाय थाबावदों, बर' जाथिया ओरैबायदि गाज्रि, बर' हारिखौ रायखोमाबाय थादों बिसोरो, रायलायबाय थादों। आंथ' एसामिस रोङा होनना बुंबायना, खिन्थु आं रोंगौ, आं बुजिजोबगौ, खिन्थु आं रायलायासो। आंखौ एसामिस रोङा होनबायना, बिसोरो फुरा एसामिसनि रायलायबाय गावसोरजों गावसोर, बर' जाथिया ओरैबायदि ओरैबायदि गावसोरजों गावसोर रायलायलायबाय आरोना। फुरा माबा मोनसे खालामथारनांगौ आंखौहाय, जेनेबा बेयो बर'सो, माबा मोनसे खालामनांगौ, बेखौ माबा मोनसे खालामथारनांगौ होनना बुंबायलै। हा बिदि देग देग नुनानै खोनानानै आं गिया जाहैबाय, ओरैबायदि गिबाय आंबो, मारै जाबावगोन, बेसेबा गोजान लामायानो दंबावो, दाबो सानसेयानो थाङाखै, बेफोरबायदि रायलायबाय। माबा मोनसे खालामनो नागिरथारबाय बिसोर। मोनायावबो उन्दुनो हाथारखायाखै आङो, उन्दुवाखै, खिन्थु बे मोनायाव जेबो खालामाखै, फुरा फन रायलायदोंमोन, फुरा गावसोरबो उन्दुवाखै मोजाङै, फुरा थांलाय फैलाय सिरि सिरि रायलायखुमाबाय थादों, खिन्थु आं बिराद थाल लाबाय थादों। ओमफ्राय आंनि लोगोफोरनोबो आं खिथायासै, बिसोरथ' सिगांनिफ्रायनो बिदेशआव थाबाय थाग्रा, बिसोरथ' आसामनि भाषाखौ बिसोरबो बारा बुजिया, हिन्दील' रायलायो बिसोरबो, हिन्दी बांला। ओमफ्राय ओरैबायदि बुंबावदों बिसोरो, मोजाङै खोनासं, ओरैबायदि बुंबावदोंना बिसोरो, बर' जाथिया आसामखौहाय बड'लेण्ड बानायनो नागिरो, गाज्रि बिसोरो। दाथ' गिनांला, सिगांसो बिसोरखौ एसे गिनांगौ जायोमोन, दा गिनांला, दाथ' सारेन्डार जाजोब्बाय गासिबो। नै बे खोथाया फैबाय दाना, दा सारेन्डार जाजोब्बाय, बिसोरखौ गिनानै लाब गैला, बेफोरबायदि जाबाय। सिगांहायसो बिराद दुगामोन बर'फ्रा, दा बिसोरखौ गिनानै लाब गैला, बेफोरबायदि जाहैबाय खोथाया। आरे बेफोरबायदि खोथाखौ मानो रायलायखो? आं बिराद थाल लाबाय, जानाय लोंनाय सुख मोनासै आङो ट्रेनावबो, ओरै एफाराब गोजान लामा फैनांगौ, आरो बिदि बिदि रायलायबाय बिसोरो, बिराद गिबाय आङो। आंबो हारसिंल' मोनसे दाबायाव आंल' बर'आनो, बर'खौ नायबाबो नुवा रावखौबो, आंल' बर'। नाथाय आंनि लोगोफोराबो जेबो थाल लाया, बिसोरथ' एसामिसखौ बुजिया, बुजिबाबो बिसोर थाल लायासै, खिन्थु आं बिराद थाल लाबाय बिदि बिदि रायलायनायखाय, फुरा रायलायबाय बिसोरो। बे हरसेयाव जेबो खालामासै बिसोरबो। ओमफ्राय हरसेयाव मोजां उन्दुनो मोनासै, खुनुरुखुम जिरायबाय। आं सिटआवनो बारा मोजां जिरायना थायासै, मा मा नायनानै आंखौहाय मा मा रायखुमाबाय थायो गावसोरो, ओंखायनो आंबो ओरै दरखंजों थांलाय गेटआव थाहैलाय ओरै थांलाय फैलाय थाबायबाय थाबाय आरोना। आंनि सिटआवनो दंब्लाबो आंनि सिटआ कमफ्रम, होमबाबो आङो आंनि सिटआवनो जिरायनानै थानो मोनासै मोजाङैनो, ओरैबायदि माबायो रायलायखोमायो। ओमफ्राय दानि उनावहाय आरो नेक्स्ट दिनावहाय हरावहाय ओरैबायदि खालामनो नागिरबाय बिसोरो, अस्त्रआ दंजोबो बिसोरनाव, बायदिसिना मुलिफ्रा नोगोद बुरजा दङ, बायदिसिना बिहस बायदिसिना मुलि माबा खोथा रायलायबाय बिसोरो, बिहस खालामना बिदि बिदि बाथरुमाव लांनानै बिदि बिदि खालामगोन, नै बिदिखौ आं बुजिनो मोनजोब्बाय बिसोरखौ। मुलिफ्रा बिराद दङ बिसोरनावहाय, बायदिसिना अस्त्र दङ बिसोरनावहाय। गिबाय आं नुनानै, थायासै आङो खाथियावनो, एसे गोजानाव थाहैबाय, मा खालामगोन मा मागोन अफाय उन्दुगोन सानबाय आङो। ओमफ्राय साला मा खालामखो आङो, डाइरेक्ट दस्रा दाबायाव थांनो नागिरबाय, बावबो मा होनो थाङासै। आरो बे दाब्बायावनो लास्टथारजोंहाय थांनानै आङो मोनसे साइड आफारनि गाहायावहाय, जेबो बेग गैयामोन, बे गाहायावहाय सिरि हाबनानै उन्दुनानै थाहैबाय आङो, एकदमबारे खोमसि। मोनायावथ' लाइट खोमोरना उन्दुजोबो ना, फुरा बे साइड आफारनि सिङाव गाहायावहाय हाबनानै उन्दुबाय आं डाइरेक्ट। ओरैबायदि आंनि सिट कमफ्रमबाबो आं सिटआवनो उन्दुनो मोनासै। लोगोफोरनोबो आं बेलासियावनो खिथादोंमोन, ओमफ्राय आंनि लोगोफ्रा बुंदोंमोन जेबो गिनांगौ गैया, जों दङ, जेबो गिनांगौ गैया। नाथाय आरे नोंसोरबो माथो खालामनो हानाय, बिसोर सिरि सिरि खालामबालाय, ओंखायनो आं बे दाबायाव थाया, आं दस्रा दाबायाव थाङो बिदि होनबाय थादों बेलासिनिफ्राय। नङा नोंनि सिटआ कमफ्रमखा, बावनो था, जों नायगोन, जेबो खालामनो हाया बिसोर होनना बुंदोंमोन। नाथाय आंबो गावनि जिउखौथ' बासायनो थाखाय माबा मोनसेथ' राहा खालामनांगोन, ओंखायनो आङो साइड आफाराव थांनानै गाहायावहाय उन्दुहैबाय आरोना। खुनुरुखुम नैबे हरसेखौहाय बे साइड आफार सिङावनो उन्दुनानै खुनुरुखुम उन्दुनो हाबाय आरो। ओमफ्राय सोरांबाय, आं सान ओंखारनायनि सिगांनो, जेनेबा सोरांनायनि सिगांनो 4थाफ्रावनो सिखारनानै आथिं आखाइ मोखां सुनानै लादों आरो। ओमफ्राय उनावहाय स्रां जाथारबा 6था 7था जाबा आंनि लोगोआ फैबाय आरो। ओमफ्राय आंथ' दस्रा दाब्बा थांग्रा दरखं बेयावसो दंमोन आरो। ओमफ्राय लोगोआ बुंबाय फैनानै, नों अफाय उन्दुआ, जानाय लोंनायफ्रा थिग जादोंना जायाखै, मोजां उन्दुनो मोनदोंना मोनाखै होनना सोंबाय आरो। ओमफ्राय आंथ' बुंबाय आंथ' थिगैनो उन्दुनो मोनदों, जानायफ्रा थिगैनो दङ होनना बुंबाय आङो। थौदो बिदिब्लालाय होनना बुंबाय आरो सिटआवहाय। ओमफ्राय आं थाङा, बिसोर जेब्लासिम ओंखारा आं थाङा होनना बुंबाय आङो। आरे माखौथो गिदों, जों दङना होनना बुंबाय आंनि लोगोआ। होमबाबो आं मानियासै, आंनावहाय गिनाय दं, बिसोर माब्लासिमाव ओंखारा आंबो बे सिटआव थांफिना बेबायदि सानबाय आरो आङो। दस्रा माबायाव बे दरखं खाथियावनो गसंलाय जिरायलाय जानानै थाबाय थाबाय आरो। जोंथ' इर'दावसो ओंखारनांगौ नालाय, ओमफ्राय बिसोरो इर'दनि सिगां ओंखारदों नामा, ओमफ्राय बिसोर जेब्ला ओंखारो होमबा आंखौहाय लिंफैबाय आरो। बिसोर ओंखारबाय, थौदो सिटआव होनना बुंबाय आरो। होमबासो गोसोआ गोजोननाय मोनबाय आङो, खुनुरुखुम गावनि जिउखौ बासायदों आङो, नङाबा बिसोर माबा मोनसे खालामगौमोन। ओंखायनो आं बेखौनो बुंनो सानदों गासैबो बर'फोरखौ, जायफ्रा खामानि मावनो फैयो बिदेसावहाय, ट्रेनावहाय मोजाङै फैयो, खाथियाव सोर मा जाथि जिरायदों बेखौ मोजाङै नोजोर होयो आरो रायलायनायफोरखौ थाल लायो, मोजाङै जायै लोङै फैयो। गोदाव सोराव मालायनि जानाय लोंनाय जासिनायखौ जानो नाङा, गावबा गाव बायनानै जा, जानाय लोंनायफोरखौ थिग मथन जानानै फै, मोजाङै मोजां फै। आं बेखौनो बुंदों, गोदाव सोराव मालायफोरनि जानो जासिनायखौ जानो नाङा। अब्ला साननानै नाय नोंसिनो, जोंनि बर' जाथिजों बेसेबां हिंसा होमबा गुबुन जाथिया बेफोरबायदिसो। ओंखायनो बेफोरबायदियैनो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरखौ बेफोरबायदि नारसिनगासिनो दङ। जोंनि बर' जाथिफ्रा बेफोरबायदि थारमाने बर' जाथिखौ गिनाय गैला बिसोरनि थाखाय। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाथ' बुजिखाबाय जानांगौ। आरो भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर, जाहाथे गुबुन दाबसे थांग्रा फैग्रा लोगो नोंथांमोनहा फंबाय बिनानाव आदै मादै गासिबो नैबे भिडिअखौ नायनानै बुजिनानै लायो आरोना लोगोफोर। आरो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय thank you स' माच लोगोफोर, बयनिसिमबो लाभ इउ अल लोगोफोर, thank you so much. Next भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर, लाभ इउ अल।